Halo, langsung labang fैदों नै दिनैहाय Twisam tu dekainwनि थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामगासिनो दं नै रेडि मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन नै सफैलायबाय सिबिनां हारिमुखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन नै सफैलायबाय साननैनि हाबाफारि लानानै आगान सुरबोलायबाय बिदौनि सिमाया मावजिगाव बैलारि गामिनि हांख्रायनायाव साननैनि हाबाफारि लानानै सफैलायबाय दिनै सिथि हराव दिन्थिनाय आखायाव लादों सिथि हराव दिन्थिनाय आखायाव लादों थैसाम तु रायजोफोर थैसाम तु आरो गाबोन नैथि हराव दिन्थिनाय आखायाव लादों दाहाल रायजोफोर दिनै सिगां दिन्थिनाय आखायाव लादों थैसाम तु गुफुर हालामाव जोनोम मोननाय बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मुंदांखा सिनेमा थैसाम तु रायजोफोर थैसाम तु हेल' माइकआ खाहरदोब्रा नाङाना बारा बायसन जायोबा सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंहा बावनि गामिनि हांनाय टिकेटनि खोनाबा गयखौ लायहोबाय सैयाखै नोङो साला एखौसो आं सैयाखै फालथु हायाव 100 सेरा 120 खेमसे होनल' दे माबाया होनोब्रा साला माया मावो माया मबाइलजों मावदों गारि मबाइलजों मावदों ना आंनि मबाइलजों मावदों सिलबाव दंबाबो मोजां मावदों आं मबाइलजों महरो दाना 150 फुटनि बारा ओरैहाय गोलावा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बाहाया मा खालामदों नै खाननादों नोंथांमोनाथ' सिनायखागौ बिथाङा सोर दाखालि गोबांथार मानसिफ्रा माने आंनि सायाव गोबांथार कमेन्ट हरदों स' नोंथांमोना नायलांबाय था नै बिथाङाबो माने मा जाहोन थाखाय बे बुस्थुखौ मानो बिदि गारलाजोबखो बेखौ बेनोथ'लै मा जाहोन थाखाय आच्चा फंबाया मा खेबदों बियो आं नायदों माबायदि साजायदों माबायदि साजायाखै दहाय फैयाखैमोन नालाय आच्चा दा नायफैयो आरो मा दङ नैबे माइकखौथ' खामहोबाय होनदों बेथ' जाखाला नंगौ नामा आग्लासो मानसिफ्रा मा खालामो आच्चा बिथाङा आंनो खिन्थागासिनो दं मा प्रब्लेम जादों जायाखै बिथाङा आंनो खिन्थागासिनो दं मिक्सार माने थिक खालामग्रा आरो बेयो औ थिक खालामग्रा माने भलिउम खम बेसे बेखौबो खामहोबायनो खामाय गैला गोदान लायफिननांबाय बेबो खामबाय सेस लंथं बन्थं खालामगायो नै ओमफ्राय माबा खासिगोन पर्दा अ नै बाहाय ना बेलाय माथो खासिगोन मोनसे ओमफ्राय नैबेयावहाय फार्स्टआवहाय मा जादों गुरु सियार लायनो थांबाय फट' गंथाम खनसेनो सफैगोन सिन्था खालामनाङा बुजिबाय गासिबो अके नैबावहाय ट्रिपल ओरै बजोबगोन
ओमफ्राय नोरै उनावहाय गासिबो मा थाजोबगोन आरो मा होनो जाजोबगोन गासिबो जाजोबगोन सियार थाजोबगोन आरो जाजोबगोन गासिबो जाजोबगोन दे आरो मा जालायखो गोबाव लोगो मोनैया मा जालायखो थारमाने सेम जायगा सेम लकेसनावनो नोंथांजों आं एसे रायज्लायफिननो नागिरदों आरो ना नोंथांनि भिडिअखौथ' आं दाखालि हगारनाय जादोंमोन नालाय दा गोबांथार मानसिया नोंनि साबसक्राइबारफ्रा माने आंनि सायाव बुहुत कमेन्ट हरदों आरो मा इउटुबार नोंलाय बेफोरबायदि बुंहरदों आरो एक्सुवेलि आंबो जों सानैजों एसे ओरैनो इन्ट्रेस्टजोंसो रायज्लायनायमोन ना बे भिडिअआ जों बेखौनो हगारनाय जादोंमोन ना दा ओंखायनो नोंथाङा क्लियारिफिकेसन मा होनो सानो बे दाखालिनि भिडिअनि फारसे नोंथाङाबो एसे इन्ट्रेस्टिं रायज्लायनाय जादोंमोन ना दा नांला बुंसासो मोनबाय आङो नांथ'लालै ओंखायनो नङा जिखुनु जेबोथ' नङाना गोसोआव नों दा माबायदि फिलिंस खालामदों माबायदि मोनदों एसे नुवासै आंथ' मा होनदोंमोन मा कमेन्टस खालामदों बेखौथ' आं नायस्लाबासैना थाराव खानानै बैयाव दान्दायाव खा आंलाय मा होनबावनो फिल्म लाबोनो थाखाय जों दा बे जायगायाव लाहार फाहार खालामगासिनो दं आं बे दहायनि ससेखौ होनसै ओमफ्राय बेनिफ्राय होलांफिनसै आं आदसा दा मोनायावथ' थैसाम थु जागोन आरो अखानायै जोंना फैयोब्ला मानि 8 थारिख जायोना बेवहाय 6 थारिख 7 दिनै 7 थारिख गाबोनहाय 8 थारिख ना 8 थारिखआव जों दाहाल फिल्मखौ बाव जों देखायगोन औ गाबोनहाय नायफैथोंसै मानि रायजो राजाफ्रा ना खाथि खालानि मानसिफ्रा ओरै खनानो कुसुगाव बाजारनो कुसुगावनि दिनै मा फिल्म मोनलाय फंबायना थैसाम थु जागोन एक्सुवेलि आंखौ बुंदों हो आं नोंनाव नोंनि सिगाङाव बुंनोसै आंखौ गोबांथार मानसिफ्रा बुंहरदों नोंथ' फंबाय होनदों फंबाय होननानै नोंनि कुइसनाथ' लाजि फोनांनायसो जादों होननानै बुंदों नालाय दा ओंखायनो बिनि सायाव नों मा बुंनो सानो आं नोंखौ लाजि फोनांदों ना लाजि फोनाङाखै नोंथाङा बेखौ एसे बुंनानै होयोबा मोजां जागौ आजिखालिथ' फंबाय बिदा गासिबो खोथाखौनो रायज्लायजोबोलै सोरखौ मा बुंबावनो बिब' बिनानावब्लाबो लोगो बायदिसो जाजोबो औ नङा थारमाने जिनिसा ओरैबायदि बुंदों नोंथ' फंबाय होनदों खिन्थु फंबाय होननायाथ' नों बेखौ लाजि फोनांनायसो जादों आंनि कुइसन सोंनायखौ होनदों आरो ना गोबांथार मानसिफ्रा बुंहरदों आरो मानो बेबायदि सोंनांगौमोन बे मानसिया मा टेनसनाव दङ एक्सुवेलि नंगौ राइट बिसोर बुंनायाबो नोंखौ मोजां मोनग्राफ्रा गोबांथार दङ ना दा बे हिसाबै ओंखायनो जोंनि फिलिंसआवथ' जों बेबायदि जेबो सानलायलायनायनि रायलायलायनाय जायाखै आंनियावथ' बिदि साननाय गोसोआनो गैखाया आरो आंनावबोथ' गैया दस्रानियाव दं ना मा बेखौ आं मोनथिया दस्रानियावबो गैया खोमा जोंथ' बै समनिफ्रायनो लोगोखा हिसाबै ना बिथाङा ना मा होनना बुङो दा जेखियानो जाया मानो जोङो दा नैबे जायगायावहाय फिल्म लाबोदों जयैनो बाहाय जोंना दैदेन बाहायाबो दङ आरो बिथाङा सर्ट मुभियाव फैफिनसिगोन ना फैगोन बिदिनो 2-3 माससो थाहाबबावनानै फैसिगोन आरो एसे रेस्ट लाबावनानै ना रेस्ट लाबावनानै दा अब्ला माने शुटिंफोरखौ एसे बे माबाफोरखौ मा होनोमोनलाय अब्लाबो फिल्म देखायनायफोरखौ एसे देखायनानै माथा मारिथ'दों आरो ना बिदिनो एसे जानायनि आन्थायाथ' फैथ'खायो नालाय मेला थेला बेरायनो आरो गाननो जोमनो जोंथ' जों हिनजाव लाबाय जेब्ला जोंथ' थाखा फैसाखौ नांखागोन ना हिनजावफोरखौ जाहोनो लोंहोनो बेनोसै आरो बेखौनो बुंनानै दोनथ'सै नामा मा दखान दङ लाइट साजायनायफोरखौ नायदां दा बिथाङानो बाहायबो मेनेजार हिसाबैनो बिथाङाबो दायथ' मोनदों माने बिथांमोननि डाइरेक्सनजों जाजोबनाय बेफोर गासिबो पेन्डेला गासिबो बे दैदेनमोननि डाइरेक्सन आरो दैदेन होननानै बेखौ लिड लादों ओइ लाइटआ गंनै दिनै आं खामायनायनि नङा बेबा सोर खालामनाय सोरनिमोन नोंनिमोन खामाखैदां आंनि रा इयो नंगौ नामा मोननै खामनाय रा इयो मोनसे खामनायनिया औ मा एक्सप्लर खालामनो नागिरदोंमोन नोंथाङा फंबाय ओइ नोंसोर दखानाव लाइट नाङा 100 थाखा जोंनि लाइटखौ नांगौ 100 थाखा होदो जों बैखौ थरसे बख'ना होनोसै पेट्रलावनो नोंसिनि लिटार सोनाय बायदि जोङो आया बे लिटारखौ नोंसिनाव एमप्लेना 500ल' एमप्ले लानायना एमप्लेना सोरनि एमप्ले माइक नङाब्रा हरसेयाव जों नोंसिनो 100 हरगोन दे लाइटखौ जों हरगामानो केन्सेलसो जाबावबायमोन मा सानखो नोंलाय जों नोंसिनो 100 हरगोन दे कारेन्ट लोंफै बाखि मा ओंख्रि जाया फंबाय ओंख्रिया न'आव जाबोदों दालि जहल ओमफ्राय मैथाजों सयाबिनजों दिनै माबायदि मोनदों थिगैनो दं मोजां दं
आइडिया बेसेबांसो मानसि जागोन बायदि बे जायगायाव नोंनि मामासोआ 500 600 700 700सिमबो जागोन बायदि बेल' जागोन दस्रा जायगायावलाय माथो बायदि जादों माथो दामाखा होननाय खोनाथारदों अखाजों जाबजों जादों जानाया अखा हाब्लाबो ओमफ्राय दिनै दिन मोजाङावथ' जागोनानो जानाया जानांगौ नै जायगायाथ' बिराद गिदिर बानायदों हेल' लांथां लाइबां फैदों नै दिनैहाय बेसेबां लाबोनांगौ